खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय। आङो एकटिनिया गान गाग्रा रायजोफोर खुलुमहरबाय आरो नैबे आंनिनो हिन्जाव बिथाङा मेथाइ खनग्रा। दा बेखायनो नोंथांमोनो एकटिनिया गाग्रा सोरबा सोरबा मोगथाङाव नायनो लुबैदों होननानै माने बुंहरदों। दा बेखायनो आङो पाउडार फुना लासै मोगथाङाव एकटिनिया गाग्राया नुजानाय जादों आरो लोगोसे आंनि हिन्जावा मेथाइ खनो, बिथांखौबो आङो लाफानाय जादों। एकटिनिया जात्रा गानखौ आङो 91 निफ्राय गायै गायै दिनैसिम गागासिनो दं रायजोफोर। आरो आंनि न'खर संसारा मोजां आरो गाज्रिनि गेजेराव रायजोफोर आंनि फेमिलिखौ आं खोन्थाहरनाय जायो। आंनि हिन्जावा जादों सानै, गथ'फ्रा जादों साब्रै। गिबि हिन्जावना जादों हिन्जावसा सासे, हौवासा सासे। आरो नैबे मेथाइ खनग्रा गायकनि फिसाया जाहैदों हौवासा सासे, हिन्जावसा सासे। दा आङो सानै बिहामजो मोनबाय, सासे बिजामादै मोनबाय, दा सासे मोनबावनांगौ दङ, फरायगासिनो आरो। दा रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव आंनि एकटिनिया गानखौ कालचारखौ लाखिनांगौखाय, जाति हारिनि कालचारखौ जेब्लायबो फोथांनानै दोननांगौखाय आङो एकटिनिया गानखौ दासिमबो गागासिनो दं। दा आङो फोरोंदोंमोन साथाम साब्रै, रावबो आंनि एकटिनिया गानखौनो माने लाखिनो हाया जाबाय आरोखि। दा बेखायनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंहरदों, जोंनि बैसोआ जाबाय आंना 64 आरो बेना जाबाय 46 जाबाय आरोखि जोंनि बैसोआ। दा जों गाबाय थाबावगोन आरो गालांबावगोन एकटिनिया जात्रा गानखौ। दा रायजो राजाफ्रा आंखौ मोगथाङाव नुब्ला हामगौमोन होननायखाय पाउडार फुना लासै आङो दिनै नोंथांमोनजों नुजाथिनो होननानै आङो माने बे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो लोगोसे बे जाबाय आंनि अनसुलि मेथाइ खनग्रा गायक। बे गायकआनो मेथाइ खनो आरोखि। आं जाबाय दिन्थिग्रा आरो बे जाबाय खनग्रा। रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव खावलायनानै खोन्थाहरनाय जादों आंनि न'खर संसारनि जिउ जारिमिनफोरखौ। जों बेफोरबायदिनो गान गानानै संसारखौ खुंदों, आलो गोजोन सोलिनानै दङ आरो रायजो राजाफोरनि अननायाव हारि कालचारखौ लाखिनानै दङ। दामनाय देनाय, खननाय मोसानाय बिथांमोनाबो आंजों मददाव दङ। नाथाय मोनसे जोबोद दुखुनि बाथ्रा आरोखि, आंनि दामग्रा देग्रा बिथांमोना माने बोरायनानै थैनाया जाबाय 9 जन जाबाय आरो। दा आंबो थैनोसैमोन, नाथाय बयनिबो आशीर्बाद मोननानै आं दिनै मोजां हामफिननानै एकटिनिया जात्रा गानखौ गानो हाबाय रायजोफोर। बेखायनो आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जों दिनै बिसि फिसाय जानानै एकटिनिया गानखौ बेसे गोलाव गालांबावनो हागोन, जों बेखायनो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। आंनि नामा जादों बिनेन बसुमतारी होननानै बुङो आरो बिनि नामखौ जाहैबाय मिना बसुमतारी होननानै बुङो। ओरैनो आंनि नाम मोनसेखौ फेमास आदा भाजा होनना बुङो आरोखि। रायजोफोर नोंथांमोना भिडिअआवबो नुनो हागौ, आंनि नामखौ आदा भाजा होननाबो बुङो आरोखि। बेखायनो रायजो राजानि अननायाव जों दिनै बिसि फिसाय जानानै जोङो बे एकटिनिया जात्रा गानखौ बेसे गोलाव गालांबावनो हायो, जों बेखौनो नाजागासिनो दं। दा देग्लाय जोङो लक्षी फुजानिफ्राय तामुलपुराव गायबाय, बाक्सायाव गायबाय आरो लोगोसे आङो तामुलपुराव बिश्वजित दैमारि सारनि गामियावबो गायबाय, क'क्राझाराव सानसुमा खुंगुर सारनि न'आवबो गायबाय। बिदिनो बयबो लांनायाव आं जेरावबो गानाय जाबाय रायजोफोर। आंनि मबाइल नाम्बारा जादों, आंजों रायलायहरनोब्ला गान कन्टेक्ट खालामनोब्ला 9957295552।
रायजोफोर सोरबाफोर जुदि नायनो लुबैदोंब्ला आरो नायनो होननानै सानदोंब्ला नोंथांमोना बे मबाइल कन्टेक्ट खालामब्लानो आंखौ मोनहानो हागोन। रायजो राजाफोर एकथिनिया जात्रा गानखौ आं नाजाबाय थागोन, गालांबाय थागोन रायजोफोर। एसेखिनियावनो आं बेखौ बुंनानै नैबे भिडिअजों खुलुमहरनाय जाबाय जों बिसि फिसाय सानैजों।